Yang nak sar kisah? Sar selfie. Jakha, chiên khẻ qua cái sân ấy. Chiên khẻ xây miệng cho tôi Xây miệng. Chiên khẻ xây miệng cho tôi 제가 아무 수고. One, pas ba? Hindi na kami. Two. Three. Bagwi Khulok. Energy. Plus. Five. Ay, Bas. khắc này. Oh ya, setafur tadi. Ngerti ya? Oh, aku masih. Musika. Black ya hambai. Ini sing or jaga wo Salka Hati wo Khumulwng ni. O jaga gym center asung integration filing ya sini kurang EM Colonel Department kamu sini MBC Kones Department
जे बिसिनि MDC देबजित्रिफ्रा जे बिसिनि अरनि लोकेलनि लिडार्स रबो दंबो जोंनि त्रिपुरा मथानि जे बिसिनि अरनि ओनार जे दंनाय शुभम बचातियाव माने गोदोंबा ओंखा 2021 जेफ्रो जों फाइफोरनि सिमिनो बनि ड्रिम्स दं माने अर जागाव खुमलुंग कायसा माने मडार्नाइज कायसा मल्टीपार्पस फेसिलिटी रमाना जे जिम सेंटर खायनाय हनै बचातियाव माने फेबा विभिन्न कारणे दिनै बनि इबां सक्सेस ओंखा दिनै स्टार्टिं खायलायखा खायनायनि बागै जों दगलां खलबलायखा बनि नाहरमों जे सिनो जुबक दंनाय रनो अर सुदु रां फैसा कामाय खायबेनि सिमिया सिनो जुबक रक ड्राग बाय गदालै दंनाय रक सिनो फिजिकल फिटनेस नि आसै एबे ग्रेइं दंमानि रक ताबो अर नगै माने बर इमप्रेस नाय बर एन्जॉय खायफै माने दे निजेनि फिजिकली फिटनेस खायनायनि बागै बर अरनिबो डेली फायमाना इंगे ब्लै वान्स मुकाहा ब्लै नाहर मुकाहा सिनो जुबक रक फिट दंखाय केसि शुद्ध जुबक सिमिया जत फिजिकली फिट खायकेसि मेंटली फिट दङ अंगे मेंटली फिट खायकेसि जों गाहाम वान्स माव दिनै गोबांमा गभर्नमेन्टनि स्किम बाय सामों थांजानाय फेसिलिटी मानाय कलेज यूनिवर्सिटी फेसिलिटी उलो गाहाम होनाय फेबा सिनिति प्रासाद मेंटली फिजिकली फिट करिं खायके गभर्नमेन्ट ने आसो जेसो डेभलपमेन्ट सामों खाय दंदि ओ सामोंगो जौग्लाक हानि बाङै जों फिजिकल फिटनेस ब्लैक तौनी नांगो थ्रू जिम्स नि बिसिंते बा जेकोनो स्पोर्ट एक्टिविटी नि बिसिंते जों जोंनि फिजिकली फिट दंनायनि नांनाय हिंके दिनै अर जागाव जे जिम्स सेंटर खुलगै अर जागा मल्टीपल विटामिन नि मरबो मानाय रबो मानाय जाजानाय रबो जाते जों फिटनेस के तेबो दं मानाय जा जिम्स खायमानि बिसिंते हिंके अमो जोंनि जुबकनि भविष्य जरा अरनि फिजिकली फिटनेस खायनाय हनै फायनाय रगनि बागै सिमिया जोंनि पुरा आमसायनि लुकुरकनि बागै बेनिफिट होनाय कारण जों जतनो सायमानो फिटनेस जों खायकेसि अन्य सामुरकबो जों खायबायनि बागै जौनाय दै मेंटलीबो फिटनेस जों खायकेसि गाहाम सामुंबो जों वानसय मानो इंगे ब्लैके आं कोनो एप्रिशिएट खायो दै कोनि भविष्य गाहाम थों अर फाय लुकुरक गाहाम बेनिफिट मानथों हामबाय मालिकनो मालिक